हाय लोगोफोर, दिनै गय बागान नायनो फैदों आङो। नै आंनि गय बागाना फुरा बे गय बागान जों गासिबो फुरा गय बागान। नायलांबाय था लोगोफोर, देखायजोबगोन आं नोंसिनो। दे गय बागान बे गासिबो आंनि फुरा दरनाय जायगा देखायगोन आं नोंसिनो। बाहाय जाहैबाय गासै 500 आरो दंबावो, देखायगोन आं नोंसिनो। 500 फिसा फिसा दंबावो। ओरै नायलांबाय था, देखायलांबाय थागोन आं नोंसिनो। दाबनाय जायगा ओरै जाहैबाय औवा बागान। गासिबो जोबनो, बेबो गय बागान, बेबो गय बागान, गासिबो गय बागान जोब। नायलांबाय थादो लोगोफोर गय बागानखौ। माने औवा बागान, गय बागान। गोबाव जाबायमोन नों लोगोफोर, माला जाहांबाय बाव 1000 बाव जाहैबाय। नै फुलि फिसा फिसा दंबावो। ओरै 300-400 दालसो दङ। ओरैहाय औवा बागान, मथा मथि ओरै गय बागान। नायलांबाय था, देखायलांबाय थागोन आं फारि फारि। जाहांबोगासिनो नै माला, मिथिबाय गासिबो। मथा मथि बेखौ गायनाय, आदर खालायनाय, साफा खालायनाय मानायाव 3 मास, फुरा मास मोनथाम 3 मासजों कमप्लिट खालायदों आं बे गय बागानखौ, मिथिबाय। जाहाथे सोरबाफोर दंबायबायोबा नोंसोरबो बिदिनो गायनानै ला सेंग्राफोर। नङाबा देनां हिनजावफोर लाबायबायोबा फस्थायनांगोन। थाखा फैसा बहुद हेल्प होयो गय बिफांनिफ्राय। गय गायनानै ला, औवा गायनानै ला। ओरै औवा बागान दं। नुखाबाय दा लोगोफोर, देखायजोब्बाय आं नोंसिनो। औवा बागान, गय बागान, फिसा फिसा नै फुलिया। सानफ्रामबो न'आव थाबाय थानाय जाया आंबो। दिनै 15 दिननि लिभ लानानैसो फैदों आङो लोगोफोर। नुखाबाय दा, नायलांबाय थादो। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर।